बे ओनसोलनि सासे इन्टेलेक्चुवेल आङो सासे फोरोंगिरि आरो ससियेल सेबक मावग्रा दिनैनि बे जाथायखौ आं नुनानै गोसो खामदों मानोना बे फंबाया जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै बे दखानखौ खुनुरुखुम बे लाबोदोंमोन आरो दिनै बियो गावजों लोगोसे गावनि माखासे रोंगौथिजों लानानै बियो माखासे फरायसाफोरबो दोनदोंमोन सिलाय मेचिन सुनायनि फोरोंनाय आरो लोगोसे बियो बिजनेसखौ एसे एसे फेदेरगासिनो दंमोन दख'ना जोमग्रा बायदिसिना बेहा दंजोबोमोन बेनि बिसियाबो बाहाय गोबां एक्सपार्ट बेहा सिलाय सुनायनि खामानि रोंगौमोन आरोबाव बेहा खुसेर मेचिन बिदै फसलग्रा बे खुनुरुखुम बायनानै बाजार लाङोमोन आङो नुनायाव जोबोद गोजोनदोंमोन मानोना बलामगुरि बादियाव जोंहा बर' मानसिया दखान होग्रा सासे बा सानैल' दा बेयो एसे जाखांफुनाय आरो मोनसे एनकारेजिंमोन जाहाथे जोंनि मानसिया बेबादिबो थांनानै थानो हायो दा दिनै बियो जोबोद दुखुनांथाव बिनि दखाना सेवहांगार जाबाय आरो बेखौ नायनानै जों बुंथिनो हायो जों मिथिनो मोन्दों बे दखानावहाय मेसिनारि बुस्थु कारेन्टनि गैयामोन बे बाल्ब मोनसे आरो इस्ट्रि होग्रा मोनसे दङमोन आरो बे 6टा बाजियाव बे दखानखौ बन्द' खालामनानै थाङो आरो बिनि खाथियावनो 1 फुट 1.5 फुटावनो दखान दङ रावनोबो खामाखै बिनि सिंनि दखानखौल' बिनि बुस्थुखौल' सावनाय बादि जादों मेगन गोसा सोरबा गाज्रि मानसिनि आखाइ बाहाय निस्सय दङ आरो बेखौ इनभेस्टिगेट खालामबा हयथ' मोननो हागौ बेनिखायनो आङो सासे लकेल इन्टेलेक्चुवेल जानानै बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो गोबां नोजोर होनो गोनां आरो बे फंबायनो जोङो जा हायो जोंनि दानि बर्तमान बिटिआर गभर्नमेन्ट बा जोंनि माबानिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ होनाया गाहाम मानोना बे 10-12 लाखनि बिनि गासै जिबननि खामायनाया बाव सेवहांगार जाबाय आरो बेयो दिनै गाबा मोखां सानै गथ'खौ फोरोंनांगौ बेनि जेबो आगोर मोनाखिसै बे हेल्पलेस जाबाय बेनिखायनो आं खावलायदों सासे इन्टेलेक्चुवेल जानानै जों हेल्प खालामलायनाया गाहाम मानोना जोंनि बिजनेसा मालाबाबो थैनानै थांनो नाङा आरो बेनो माबा मोनसे मावफिननो हानायनि मोनसे खाबुखौ होनांगौ थांनाय हराव बे बलांगुरि बाजाराव मोनसे दुखुनांथाव घटना जानानै थांबाय बेवहाय बिनल नार्जारि फरादिया गामिनि बिथाङा गोबाव सम गावनि जिउ थांनानै थानाय राहा न'खर बेंनायनि थाखाय जि मोनसे बाव टेलरिं मेचिन बाहाय फोरोंनाय जायोमोन आरो जि बायदिसिना गानग्रा जोमग्रा बिथाङा फानोमोन गासै 12 लाखसोनि जि मोनसे बाहाय सम्पथि दङमोन दा दुखुनांथाव भाबे थांनाय हराव मिथिस्लाबा जासे 12टासो समाव माखासे दुथां गोसोनि मानसिफ्रा बिथांनि बे दखानखौ खारसि बिरसि सावनानै सेवहांगार खालामलाङो आरो जों दा फैनानै नुफैबाय जे बिथांनि दखानाव थानाय गासैबो मुवा बेसाद सम्पथि गासैबो माने खामनानै सेवहांगार जालांजोब्बाय बेयो जोंनि सुबुं समाजनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बेबायदि खामानिया जानो मोनामोन दा हयथ' जानो हागौ बिथांजों पार्सनेलि बा बेक्तिगत हिसाबै माबा मोनसे सुथ्रताया थानो हागौमोन बा गोरोबलायै माखासे बाथ्राफोर थानो हागौमोन दा बेफोरखौ लानानै जुदि बेबायदि खालामदोंबा बियो जोबोद दुखुनांथाव जाबाय जाय बिथाङा बे दखाननि गेजेरजोंनो गावनि जिबन गावनि न'खर संसारखौ मोजाङै सोलिबाय थादोंमोन खस्थ' खालामनानै नांथाबनानै नाथाय अबथिरा दिनै बेबायदि माने मेगन गोसा दुथां गोसोनि मानसिया मिथिस्लाबा जासेनो बिथांनि दखानखौ सावनानै होनाया जोबोद दुखुनांथाव फारसे बिरसे आरो जोंनि समाजाव बेबायदि जाथाया जानाङा आरो बेबायदि गोसोनि मानसिया समाजाव थानो समाया बेनिखायनो बेबायदि निकृष्ट जि मोनसे जाथाय बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै निन्दा खालामो बिथांखौ जोङो गरिहना खालामदों आरो बे जाथायाथ' जालांबाय दुथाङा बेखौ मावनानै गालांबाय दा बेनिखायनो जोङो दिनै गोख्रोङै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन जाथाय खालामग्रा दुथाङा जिखियानो जाया जिखि बेक्तियानो जाया जिखि हारिनियानो जाया दुथाङा दुथां बे दुथांखौ गोख्रोङैनो जोंनि जे प्रसासन
बिसनि थानानि सिङाव थानाय जे बलांगुरि आउटपस्ट दं बा STPO दं बिथांमोना बेखौ गोख्रैनो सं दाननानै दिहुननांगौ आरो आयेनगत भाबे बेनि सायाव गोख्रों जि मोनसे राहा बेबस्थाखौ लानानै होनांगौ जों बेखौ एबसुनिफ्राय दाबि खालामदों। आरो बिनि अनगायैबो गुबुन फारसेथिं जिहेतु जाय बिथाङा गावनि न'खरखौ संसारखौ बिजोंनो जागायबाय थादोंमोन दैदेनबाय थादोंमोन मोजाङैनो बिथांनि बिजनेसाबो बांद्राय फिसा फिसौ नङा देरबायमोन जिर'निफ्राय जागायनानै बिथाङा दिनै 12 लाख 15 लाख बे लेभेलसिम मोनसे बिजनेसखौ थिखांनो हाबायमोन। दा बिथांखौ हरखाबै गेजेर ससेयाव आसखान्दा बिदि खालामनानै होनायाव बिथाङा गावनि जि न'खर गावनि संसार आरो गावनि जि बिजनेस बा गावनि भबिष्यत बेखौ दैदेनलांनांगौनि थाखाय सालायलांनांगौनि थाखाय दिनै राहा गोमानानै बिथाङा थाबाय। जोंजों रायलायदों जोंनो गोबां दुखुनि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो जों खावलायगोन जे आथिखालनि जि बिटिआरनि गभर्नमेन्ट खुंथायाव थानाय सरकार बिथांमोनखौबो जों खावलायदों जाहाथे बिथांमोना बिथांनि दुखु सुखुखौ नायनानै जाहाथे बिथाङा जाहाथे न'खरखौ दैदेनलांफिननो हानाय इयुन संसारखौ मोजाङै लांफिननो हानाय बिनि सायाव मोनसे न्याय बा बिसार खालामनानै बिथांनो लामाखौ निस्सय होफिनगोन जों बेखौ खावलायदों। आरो सरकाराव थानाय हिसाबै बिथांमोनखौबो जों खावलायदों बेबायदि जाथाय खालामग्रा दुथां गाज्रि आखुनि मानसिफोरनि सायाव प्रसासननि गेजेरजों आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ गोख्रोङै साजा होनांगौ आरो हमनायनि थाखाय बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो फलम खालामालासे गोलाव खालामालासे हमनानै बिथांमोनखौ साजा होगोन जों बेखौ खालामदों। जोङो खोनादों जे बलांगुरि ओनसोलाव बा बलांगुरि हालामनि जि मोनसे बाजार नायल' जाल' गंसेल' बाजार बे सा ओनसोलाव बेयाव गोबां गामि माने बिथुरा ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा बेयावनो गाव गावनि न'खरनि थांनानै थानाय मुवा बेसाद जे लागतियाल बुस्थुफोर नांगौ जायो बे बुस्थुफोरखौ बेयावनो बायलाय फानलाय खालामो। रांखान्थिनि अबस्थाया बेयावनो सोलियो बेयावनो गासिबो माने जागायनानै थायो। दा बेबायदि ओनसोलाव जुदि बेबायदि असान्थि माखासे दुष्कृतिकारिफोर दङब्ला बिथांमोनखौ जोङो थाबैनो दिहुननानै बिथांमोननि सायाव बेबस्था लानायखौ जों लुबैदों। आरो जाथाया बेल' नङा होननानै जों मिथिदों थांनाय बोसोरनैसो सिगाङावबो बेबायदिनो माखासे मानसिनि दखानफोरखौ सावनाय सिखाव खावनाय बेबायदि माने आखुनि गेजेरजों माखासे दखानफोरखौ माने सोलिनायाव बिथांमोना खाबु होआखै होननानै जों मिथिदों। दा बेनिखायनो बे बलांगुरि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी बयहाबो जाहाथे समान अधिकारजों समानै गावनि माने गोसोनि साननाय बायदि बेफार बानिज्य खालामनो मोननो हानाय मोनसे परिबेस आरो मोजां मोनसे न'खरखौ दानो हानाय मोनसे परिबेस बेबायदि खालामनांगौ जों बेखौ आसा खालामदों। आरो बिनि थाखाय जों सरकारखौ गोख्रोङै जोङो दाबि खालामदों जे बे बलांगुरि बाजारखौ जौगासार होनांगौनि थाखाय आरो बेखौ मोजाङै निरापत्ता खालामनांगौनि थाखाय जाहाथे बाहाय सिकिउरिटिनि जे मोनसे बेबस्थाखौ खटखटिया खालामना होनांगौ जों बेखौ गोख्रोङै खावलायदों।